हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय मोजां मोनोबा लाइक खालामना होलांदो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जोंहा माइब्रा एवदों माइब्रा साहाजों जानो लोगोफोर माइब्राजों साहा आंना माइब्रा एवनाया मोनबाय लोगोफोर साहाजों जानो माइब्रा एवदोंमोन आं साहा गोथाव फुदुंबाय आं सनाफोर उनाव साहा फुदुंनाया जाबाय सनाफोर केमेरायाव बांद्राय कालार नांनाय नुवाखै साहाखौ ओरै खोरखिजों सान्दुं फैदों नालाय एसे मोदानदों दा साहाखौ लोंग्रोनोसै सनाफोर ओमफ्राय संसै खुमब्रा जानोसै लोगोफोर खुमब्राजों दाउ खुमब्रा हाननानै ला खुमब्राजों दाउ संसै लोगोफोर खुमब्रा संबाय संबाय खुमब्रायाव दाउ होबाय लोगोफोर फाइनालि आंना खुमब्राजों दाउआ मोनबाय खुमब्राजों दाउ सनाफोर खुमब्राजों दाउआ मोनबाय लोगोफोर एबार खांख्रिखला फ्राय एवनोसै खांख्रिखला फ्राय एवबाय एबार लोगोफोर नै खांख्रिखला फ्राय एवनाया मोनबाय आंना खुमब्राजों दाउ ओंख्रिया मोनबाय खांख्रिखला फ्रायाबो मोनबाय आरो गासिबो मोनजोब्बाय सनाफोर आंहा मेसेंनि जोगोनार गायनो नागिरदों आरो जोगोनार फिथाइ थायग्रा जोगोनार बेगर लाबाय आं लोगोफोर जोगोनार गायनोसै आंहा दिनैहाय हाखौ जावग्लिखांबाय आरो जोगोनार गायगोन जायगायाव लोगोफोर मोजां सिफ्लेनानै हासार होनोसै गोबोरखि हासार गोबोरखि हासार लाखादों आंहा बाल्थिंसे मोजां सिग्लिखांबाय आरो लगायखांबाय हाजों गोबोरखि गोरानजों आराम दासोनानै गायनोसै बेगरा थुनो होनोसै न'निसो जोलैयाबो
जोगोनार बेगरखौ फबखांजोब्बाय आरो हा सिङाव लोगोफोर। बेयावनो बिफांखौ जमा रज'होजोबनोसै ओमफ्राय देनांहाय फांफा फांफा जावखुनानै ओइ जायगाफोराव गायलाबायनोसै। जोगोनार मानला होगोन जायगायाव। लोगोफोर आंना जोगोनार बिफां गायनाया नै 10 दिनसो जाबाय आरो 12 दिनसो। नै बिलाइ गांनै हरबाय आरो गांब्रैयानो जाबाय। नै बिलाइ गांब्रै जाबाय जौहांबाय लोगोफोर। जोगोनार मेसेंनि